Hello friends, welcome back to my channel and hope guys absolutely fine. So friends, the YouTube ana gausni rules फोरखौ लानानै एकदमबारे strict जागासिनो आरोखि ना रुल्सआ. So जोङो मा जोंनि first of all जोङो YouTube चेनेलखौल' जोङो खुलिनो रोंनानै जेबो जानाय नङा एबा जों YouTube चेनेलखौ खुलिनो रोंनानै जोङो भिडिअखौ मारै आपल'ड खालामो एबा भिडिअखौ आपल'ड खालामनायनि उनाव जोङो भिडिअखौ मारै भाइरेल खालामो एबा जों भिडिअफोरखौ मारै शेयार खालामो एबा जोङो भिडिअखौ जोंनि जेनाखि भिडिअ बे भिडिअआवहाय मारै भिउस लाबोनो बेफोरबायदि टेकनिकखौ रोंनानै जेबो खामानि जानाय नङा आरोखि ना. First of all मा YouTube चेनेल खुलिनि सिगां मा नोंथाङा मोनसे बुस्थुखौ मिथिग्रोनांगोन जे जेनाखि YouTubeनि रुल्स मा जेनाखि गाइडलाइन्स दं जेनाखि रुल्स दं जेखि खामानि मावनो थाङो जेनाखि जेखि खामानि मावनो थाङा मानो जों मा रुल्सआ माने रुल्सखौ फल' खालामनांगौ जाना फैयो आरोखि ना. स' नोंथांमोना एसे सिन्था खालामनाय रुल्स इज द मोस्ट इम्पर्टेन्ट. अके जेरावखि थाङा मानो मा जेनाखि आयेननि माबा मोनसे बेरेखा खामानि मावोबा नोंथाङा माबा मोनसे पानिशमेन्ट मोनगोन नङा होमबा. स' थिग बेबायदिनो इउटुबाव मोनसे रुल्स दंना बे रुल्सफोरखौ जोङो मानिनानै सोलियाबा मा जोंखौ पानिशमेन्ट होयो. बेनिखायनो मा जोङो इउटुब चेनेलखौ खुलिनो सिगां मा फार्स्ट अफ अल रुल्स जेनाखि इउटुबनि गाइडलाइन्स बे गाइडलाइन्सफोरखौ मिथिग्रोनांगोन. जोङो मा इउटुब चेनेलखौल' खुलिनो रोंनानै जेबो जानाय नङा. इउटुब चेनेलखौ खुलिखांनायनि उनाव जों भिडिअखौ आपल'ड खालामनो रोंनायल' जानाय नङा एबा जों टाइटेल टेक्स्ट एबा भिडिअआव थाम्बनेलखौ मारै लागायो बेफोरबायदिखौल' रोंनानै जेबो खामानि जानाय नङा एबा जों भिडिअखौ मा गावनि चेनेलाव जेनाखि इउटुबनि रुल्स बे रुल्सखौ मिथियालासिनो मा जों आलां जालां भिडिअखौ गावनि चेनेलाव आपल'ड खालामोबा बेयो जानाय नङा आरोखि ना. मालाबाबो जानाय नङा. नों बिदि खालामोबा मालाबाबो इउटुबाव साक्सेसखौ जानो हानाय नङा आरोखि नोंथाङा बेबायदि खालामोबा. अके स' बेनिखायनो मा जोङो रुल्सखौ मिथिग्रोनांगोन आरोखि ना मोजां मिथिग्रोनांगोन. बेनि उनावसो मा इउटुब चेनेलखौ बानाय आरोखि ना. बाट होनबाबो मा माखासे मानसिया मा रुल्सफोरखौ मिथिसेयावबो मा गावनि चेनेलाव मा बेबायदि माखासे मिस्टेकखौ खालामो आरोखि ना. स' जोङो मा गोदान इउटुबारफोरथ' रुल्सफोरखौ मिथियाबा मा मिस्टेकखौथ' खनसेखौ खालामथारगोन. बाट माखासे मानसिया मा रुल्सफोरखौ मिथिसेयावबो मिस्टेकखौ खालामो मानसिया. माने मिस्टेक खालामो बिदि मिस्टेक खालामोबा इउटुबा पानिशमेन्ट होखायोआनो. अके स' आङो मा इउटुब कमिउनिटि गाइडलाइन्स रुलनि सोमोन्दै अलरेडि मा भिडिअ बानायखाबाय. अके ए टु जेड फुरा एक्सप्लेन खालामनाय आङो बेयावहाय बे भिडिअआ आङो फुरा इउटुबनि रुल्सफोरनि सोमोन्दै एकदमबारे ए टु जेड फुरा एक्सप्लेन खालामनानै खोन्थादों बे भिडिअआवहाय. बे भिडिअनि लिंकआ बे भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ. नोंथांमोना बे लिंकआव क्लिक खालामनानै नायबानो जाबाय आरोखि ना. स' बेवहाय मा गासिबो रुल्सफोरखौनो आं बे भिडिअआव खोन्थादों आरोखि ना. दाख्लैसो मा मोनथाम इउटुब चेनेला डिलिट जाबाय. डाइरेक्टलि मा बिसिनि इउटुब चेनेलखौ इउटुबानो बिसिनि चेनेलखौ टार्मिनेट खालामदों. डाइरेक्ट टार्मिनेट डिलिट एकदमबारे फिनिश कन्टिनिउ. दा बे इउटुब चेनेलखौ एबा बे इउटुबा बिसिनि चेनेलखौ डिलिट खालामनाय एबा टार्मिनेट खालामनायनि मेन रिजनआ जाहैदों मा बिसिनि चेनेला मा रस्टिं चेनेलमोन. अके रस्टिं चेनेलावथ' नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ माबायदि भाषाखौ इउज खालामो. अके एसे एनै मा गाज्रि वार्डखौथ' इउज खालामबाय एबा बखिनाय माबा माबि नोंथांमोनाथ' मिथिखागौ नायखायो जानांगौ नोंथांमोना एबा मिथिखायो जानांगौ जेनाखि केरेमिनाटि फर एग्जाम्पल हमना लादो केरेमिनाटि माबायदि भाषाखौ इउज खालामो नायबानो जाबाय. एसे एनै बखिनाय एबा एसे गाज्रि भाषा बा वार्डफोरखौ इउज खालामो नङा होमबा. स' नोंथांमोनाथ' मा हिन्दुस्तानी बावखौ मिथिखागौ जानो हागौ. अके सोरबा बिसिनि बेनि फेनबो जानो हागौ. अके स' हिन्दुस्तानी बावनि खोनानो मोननाय बायदिब्ला हिन्दुस्तानी बावनि इउटुब चेनेला टार्मिनेट जाबायनो. अके डिलिट जाबायनो. इउटुबा बिसिनि जायनाखि हिन्दुस्तानी बाव बे हिन्दुस्तानी बावनि इउटुब चेनेलखौ डिलिट खालामबाय एबा टार्मिनेट खालामबायनो. अके स' आं दाख्लैसो खोनादों बे बाथ्राखौ. दा बे डिलिट जानाय एबा टार्मिनेट जानायनि मेन रिजनआ जादों मा बे माबायदि भाषा इउज खालामोमोन बा माबायदि सेन्टेन्स माबायदि भाषाखौ इउज खालामो एबा माबायदि सेन्टेन्स एबा वार्डखौ इउज खालामो. नोंथांमोनाथ' बिसिनि जायनाखि हिन्दुस्तानी बाव बे हिन्दुस्तानी बावनि भिडिअखौ नायोबाथ' एबा नायग्राखाबाथ' नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ जेनाखि बे माबायदि वार्ड एबा सेन्टेन्सफोरखौ इउज खालामोमोन. स' जोङो मा थ' नाय लोगो जोङो मा इउटुबाव भिडिअसफोर जेनाखि नोंथाङा सासे इउटुबारबा नाय खोनासं जेनाखि जों मोनसे भिडिअआवहाय जों रावखौबो रायनाय एबा बखिनाय एबा गाज्रि भाषा इउज खालामनो मोना. बिदिबा मा इउटुबा नोंखौ पानिशमेन्ट होगोन स्ट्राइक होगोन बा नोंखौ मा नोंथांनि बे इउटुब चेनेलखौ एकदमबारे डिलिट बा टार्मिनेट खालामगोन आरोखि ना. इउटुबा दा गिदिर इउटुबारफोरनि चेनेलखौ टार्मिनेट खालामगोन एबा डिलिट खालामगोनथ' जों बेखौथ' बुंनो हाया. इउटुबासो बिसिनि चेनेलखौ मा बिजिरनानै नायगोन एबा बिसिनि चेनेलखौ रिभिउ खालामना नायगोन मा रोखोमनि एबा मा दोनथावो ना दोनथावा. सबखौथ' जों बुंनो हाया. इउटुबासो रिभिउ खालामना नायगोन. बाट मा जोंनि बे चेनेल फिसा इउटुबार जेनाखि फिसा चेनेल बा जेनाखि 500K बा 700K साबसक्राइबार बिदि फिसा इउटुब चेनेलनि बे जेनाखि क्रिएटर बिसिनि चेनेलनिखौ मा
एकदमबारे रिभिउ खालाम ना मा डिलेट खालामगासिनो आरोखि ना दाख्लैसो मोनथाम जानानै थांबाय स' बिसोरबो मा गाज्रि भाषा इउज खालामो एबा गाज्रि सोरखौबा रायनाय भिडिअफोरखौ मा गावनि चेनेलाव आपल'ड खालामो अके स' जोङो मा इउटुबाव मा भिडिअ खालामनायनि सिगां रुल्सखौ मिथिनाया गाहाम अके स' रुल्सफोरानो जाहैदों मा जोङो मा मालायनि भिडिअफोरखौ जों कपि खालामनानै जों मा गावनि चेनेलाव आपल'ड खालामनो मोना एबा सोरबा सासे मानसिखौ जों बखिनायाव जोङो रायनो मोना एबा जोङो गावनि भिडिअसफोराव मा गाज्रि भाषा इउज खालामनो मोना आरोखि ना स' बेनोसै आरोखि ना स' जोङो मोनसे इउटुब चेनेलखौ जोङो मा मनिटाइज खालामनो थाखाय बेसेबां मेहनत खालामनांगौ एबा जों बेसेबां हार्डवर्क खालामनांगौ एबा बेसेबां खस्थ' खालामनांगौ नोंथांमोनाथ' सासे नोंथांनि इउटुब चेनेल मनिटाइज जानोबा नोंथांमोनाथ' एबा साक्सेस इउटुबारबा नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानो हागौ माबायदि खस्थ' खालामनांगौ जोङो जोंनि बे इउटुब चेनेलखौ मनिटाइज खालामनो थाखाय 1K साबस्क्राइबार आरो मा 4000 पाब्लिक आवार्स टाइम बेखौ कमप्लिट खालामनो थाखाय मा एकदमबारे बिराद खस्थ' जायो साबस्क्राइबाराथ' इसेबां मानि खस्थ' नंबावा जोङो मा वाच टाइम कमप्लिट खालामनांगौ एकदमबारे खस्थ'सिन जायो आरोखि ना स' आंबो मा दिनैसिम 6-7 मानसि जाबाय दाबो वाच टाइमखौ कमप्लिट खालामनो हायाखै आङो बेसेबां खस्थ' नोंथांमोना सानना नायबाय जाबाय साबस्क्राइबारथ' आं मा 2 मान्थनि गेजेराव अलरेडि मा बे साबस्क्राइबारखौ आं 1K साबस्क्राइबारखौ आं 1-2 मान्थनि गेजेरावनो मा कमप्लिट खालामहादों बाट वाच टाइमखौसो आं दाबो कमप्लिट खालामनो हायाखै आरोखि ना स' जोङो मा मोनसे इउटुब चेनेलखौ जुदि मा मनिटाइज खालामनानै एकदमबारे इसेबां खस्थ' एबा हार्डवर्क खालामनानै जोङो मनिटाइज खालामो दा बेनि उनावबो जोङो मा रुल्सखौ मिथिनांगौ मोनसे मिस्टेक खामानि मावोबा मा जोंनि मा मेहनता मा एकदमबारे दैयावनो गोजावलांगोन स' बिदि जायोबा मा नोंथाङा एकदमबारे डिप्रेसन जागोन मा सेडनेस जागोन नङा होमबा स' बिनि थाखाय मा मिथिसेयावबो बिदि गोरोन्थिखौ खालामनाङा आरोखि ना जोङो मा रस्टिं चेनेलबाबो नोंथांमोना रस्टिं चेनेल दंबाबो मा नोंथांमोना बेबायदि खामानिखौ दा मावसे मोनबाय एकदमबारे मा इउटुबा दा फुरा स्टिक जागासिनो आरोखि ना अके स' बेनोसै आरोखि ना अके स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायना मोजां दा भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो जुदि चेनेल गोनांबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामो जेब्लानाखि आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो बेनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय साबस्क्राइब जानायनि थाखाय बाय